था तो बच्चों को ले गया था मेडिकल स्टूडेंट को यहाँ उसका अब वो शाम को जाएगी 6-7-8 बात कर लेता हूँ हाँ टिकेट लाखांनानै हाबबाय जोङो दा You stand in the light. A nation transformed. Dr. Rajendra Prasad. ओरैहाय नायहर लोगोफोर डक्टर राजेन्द्र प्रसादनि मुसुखा बियो नोंथांमोना मानसि गुबै साननो हागौ आंबो माने मानसि गुबैसो सानदोंमोन आरोना खिन्थु माने मुसुखा बानायनानै दोननायसो आरो बियावहाय भारत स्वाधीन जाजेननायनिफ्राय अटल बिहारी वाजपेयीया प्रधान मन्त्री जानायसिम मुसुखा दं आरो बेयाव बिनिफ्राय आंहा आफसुस थाबोदों आरोना टाइम गैयामोन हाखु दाखुथारमोन बेनिखायनो नायबोजोबनो मोनाखिसै नेक्स्ट टाइम थांफिनबा नायबोजोबनोसै आङो बिनिफ्राय आं आद्रा भिडिअखौ माने होफिननो नाजाबावगोन आङो नंगौसो सोरनि बिसिनाव नुलाय गोदोनि फालेङाव नंगौना मनबागान्दी ओइलाय गासिबो दंजोबो जौलालिनि बिसिनि गासैखौबो बुङाखौ गोजौखौ राननां माने गाहाय गाहायल' राखै गोजौनि पस्टारखौ फरायनानै Roni mana gitu lalu. Sasaji. Ini bayar guna isi biji. Wow, ini kau nanya deh. Video. Thank you. Thằng này tao phải làm lại. Pin nó sabsin ras gada sampi. Ras gada pin nó sabsin. Ras gada dah. Uen dulu lau lagi jangan bi. Udah. Ras gada dah. Kan ya? Napsili. बिनिफ्राय नै बायरायाव लोगोफोर माबायदि नायदो हा ओरैबायदि मोजां आरोना खुसिजोंनो जों बेवहाय आङो गिदिंबावो खेबसे आंहाथ' मोसालाबायग्रा अयबास दंखायो नालाय नायदो खारलाबायबाय आंहा आरो आङो जायगाखौ फसायनानै बै सिरियाव गाखोलांबावबायसो आरोना बेनिफ्राय खारख्लाय बोलायलायनानै भिडिअ लालायलायबाय आरोखि आङो नैबे गोजौजोंहाय जोङो गाखोलांफिनसिगोन आरोना नैबे कारआ जाहैबाय अटल बिहारी वाजपेयी बिथाङा गाखोग्रामोन आरो बेयावहाय लिरनाय दङ बिथाङा बायदोंमोन 1995 आव आरो प्राइसआ जाहैबाय 3,14,326 मोन आरोना जोङो नायखांबाय नायखांनानै बिराद मोजां मोनबाय आरो नेक्स्ट टाइम फैफिनना